खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसिआ 35 फरायसाफोरखौ बेसेन नाङै आलासि जिरायग्रा फोरोंथायनि थाखाय हेफाजाब होदों। जायगानि रोंगौथि जौगानायखौ बांहोदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिआ) आलासि जिरायग्रा आबुं फोरोंथायनि थाखाय सा 35 फरायसाफोरखौ हेफाजाब होनानै मोनसे मख'जाथाव हाबाफारि लादों। बे आगानखौ जायगानि लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनो आरो गोख्रैयै गोसारलांनाय आलासि सिबिथाइ खोन्दोनि गेजेराव रोंगौथि गोनां सुबुंफोरनि बांबोनाय गोनांथिखौ सुफुंनो थाखाय लानाय जादों। बे हेफाजाब होजानाय हाबाफारिया सायख'जानाय फरायसाफोरनि थाखाय गासै सोलोंथायारि खर्साफोरखौ सुफुंगोन, जाय जिउ राहायारि जौगानायनि थाखाय मोनसे गोनांथार लामा होगोन। नैथि खौराङाव दङ पान्जाब नेशनेल बेंकआ आसामनि गिबि मन्थ्रि दैबाना रैखाथुमसालियाव 1.2 कौटि रां दान होदों। बे थोजासे बिहोमानि थांखिया जाबाय सोलिबाय थानाय रिलिफ आरो रिहेबिलिटेसन हाबाफारिफोरखौ गोख्रों खालामनाय, मानोना हादोरसाया बोसोरारि दैबानाजों मोगा-मोगि जाफ्लेबाय थानाय जेंनाफोरजों जुजिगासिनो दं। आसामनि दैबाना गोहोम खोख्लैजानाय ओनसोलफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे गोनां आगानाव पान्जाब नेशनेल बेंकआ गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 1.20 कौटि रां दान होनानै रांखान्थियारि हेफाजाब होदों। थामथि खौराङाव दङ काछाराव लुबाय थानाय बिल्डिंनि दैनि टेंकियाव 4 मावथिफोरा जिउ खोमायो। आसामनि काछार जिल्लानि कुमारपारानि निज जयनगराव लुफुंबाय थानाय गंसे बिल्डिंनि दैनि टेंकियाव हाबनानै मैया 31 जुलाइआव 4 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया बै समाव जादों जेब्ला सासे मावदांसाया गिबियावनो लुबाय थानाय बिल्डिंनि दैनि टेंकियाव साफा खालामनो हाबदोंमोन। हाबनायनि दान्दिसे उनावनो बिस गोनां उखुन्दै आरो अक्सिजेननि आंखालनि जाहोनाव बियो बेहोश जायो। बिथांनि थासारिखौ नुनानै सासे नैथि मावथिआ थांनानै रैखा खालामनो थाखाय गोब्राबै टेंकआव गाखोदोंमोन, नाथाय बिबो बेहोश जानानै गोग्लैयो। सानैखौबो सिङाव थाबथानानै थानायखौ नुनानै आरोबाव 2 मावदांसाफोरा गावनि लोगोफोरखौ हेफाजाब होनो टेंकआव हाबदोंमोन। दुखुनि बाथ्रा दि बिसोरबो बेंथेजानाय जायगायाव थानाय बिस गोनां गेसनि आबहावायाव गोग्लैहैयो। बे समावनो गोबां साहस दिन्थिनानै 5थि सुबुङा टेंकियाव हाबदोंमोन आरो 4बो बेहोश खामानि मावग्राफोरखौ बाहेरायाव लाबोनो हादोंमोन। बिथांमोनखौ थाबैनो सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय नुजाथिनाय डक्टरफोरा सौहैनाय लोगो लोगो 4खौबो थैबाय होननानै फोसावो। जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुंखौ ओनसोलनि निलय पल, नन्दन पल, देबाशिष पल आरो शम्भु पल होनना सिनायथि मोननाय जादों। लुबाय थानाय बिल्डिंनि बिगोमा गौतम पलखौ उनाव सोंथि खालामनो थाखाय हमनानै दोननाय जायो आरो 4 थैनाय सुबुंनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि हाफ्लंनि थावनि स्टेशननि साखाथियाव जोनोम जागोदान गथ'नि गोथै सह' बोखांनो हादों। 31 जुलाइआव आसामनि डिमा हासाव जिल्लानि हाफ्लं पुलिस थानानि सिङाव थानाय लवार हाफ्लंआव थानाय इन्डियान अइल फुएल स्टेशननि साखाथियाव सासे जोनोम जागोदान गथ'नि गोथै सह'खौ बोखांनो हादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला गथ'साया 6 निफ्राय 7 दानसोनि होनना मिथिनो मोननाय जायो। जायगानि सुबुंफोरा शुक्रबारनि फुङाव गोथै सह'खौ नुयो आरो लोगो लोगो पुलिसनो खौरां हरो। हाफ्लं पुलिस थानानि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैनानै गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो नांगौ जानाय आयेनारि नेमखान्थिफोरखौ मावफुंनो हायो। पुलिसआ जाथायनि सायाव थानाय थासारिखौ मिथिनो आरो दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो थाखाय केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों। गोथै सह'खौ आरोबाव आनजाद नायनो थाखाय दैथायहरनाय जादों आरो बिबानगिरिफोरा थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पस्टमर्टेम रिपर्टखौ नेगासिनो दं। 5थि खौराङाव दङ 1 आगस्तनिफ्राय अरुण'दयआ फिन जागायफिनगोन। दैबानाजों भुगिनांनाय मुलाम्फा मोनगिरिफोरा 2,500 रां मोनगोन। हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 30 जुलाइआव फोसावदों दि 1 आगस्तनिफ्राय अरुण'दय स्किमनि सिङाव आधार सिडेड पेमेन्टफोरा जागायजेनगोन, जेराव 37.1 लाख आइजोफोरा गावसोरनि बेंक एकाउन्टफोराव थोंजों रांखान्थियारि हेफाजाब मोननो हागोन।
बिथाङा आरोबाव बुंदों दि 37.1 लाख बिमाफोर आरो बिब'फोरा बे बिथांखिनि सिङाव साफ्रोमबो 1,250 रां मोनगोन। नाथाय दैबानाजों खहा जानाय जिल्लाफोरनि मुलाम्फा मोनग्राफोरनो बे दानाव 2,500 रांनि बारायनाय अनसुंथाइ मोनगोन। गिबि मन्थ्रिया बुंदों दि शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाटनि थागिरिफोरखौ फाहामनायाव मदद होनो थाखाय दाजाबदेरनाय मदद होनाय जागोन। शर्मा बिथाङा बुधबारखालि दिसपुरनि गासै डिपुटि कमिशनारफोरजों भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों सरकारनि गाहाय बिथांखिफोरखौ मावफुंनायखौ नायफामनायनि उनाव बे बाथ्राखौ फोसावो। बिथाङा बुङो दि निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय आर'ज बिलाइ राननाया आगस्त दाननि गिबि सप्तानिफ्राय जागायगोन। जों अक्ट'बराव 5 लाखनिबो बांसिन फरायसाफोरनो 300 कौटिनिबो बांसिन रांनि राङारि हेफाजाब होनो थांखि लादों। शर्मा बिथाङा बुङो दि बे हेफाजाबा फरायसाफोरखौ गावसोरनि सोलोंथायखौ सोलिबाय थानायाव मदद होगोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो फोसावो दि हादोरसानि साब्सिडी गोनां रेशन स्किमखौ 10 आगस्तनिफ्राय फिन जागायफिननाय जागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों 70 लाखनिबो बांसिन मुलाम्फा मोनगिरिफोरा 1 किल'ग्राम मुसुर दालि आरो 1 किल'ग्राम सिनि मोनफ्रोमबो रेशन कार्डआव 100 रां होनानै बेसेन नाङै रेशन मोनगोन। द'थि खौराङाव दङ दिसपुर पुलिसआ खावनाय धोन बोखांनो हानाय 2 सुबुंखौ हमदों। सानजा गुवाहाटी पुलिस जिल्ला (इजिपिडि)नि सिङाव खामानि मावनाय दिसपुर पुलिस थानानि मोनसे हानजाया सासे सिखावजों लोगोसे 2 सुबुंखौ खावनाय सम्पथि मोननाय आरो फालांगि खालामनायनि दायाव हमदों, पुलिसआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायो। गुवाहाटी पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हमजानाय सिखावखौ रुक्मिणीगावनि थागिरि 25 बोसोर बैसोनि बिकी पासवान होननानै सिनायथिनाय जादों। बे जाथायनि सायाव राहा लानानै पुलिसआ खावनाय मुवा बेसादनि 2 दायनिगिरि फारियै दाथालपारानि 26 बोसोर बैसोनि इउसुफ आली आरो कालापहाडनि 50 बोसोर बैसोनि सुशील मण्डल उर्फे बप्पीखौबो हमनो हायो। बे अपारेशनाव खावनाय रुपानि गहेनाफोरजों लोगोसे 30 ग्राम गलिनाय सना आरो 66,000 रां नोगोद रां बोखांनो हायो। बे नोगोद राङा खावनाय मुवाफोरखौ फाननानै मोननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ मिथिहोयो दि साथामबो दायनिगिरिफोरनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।